Naidw ओमफ्राय नै ससमा गानलायनानै दाउ खिखिसो नुबाय माथो दहायबो फुरदोंमोन गोथाव नुबाय आन्दारफोर नुखादों लोगोफोर आन्दारफोर नुखादों ओरैजायसो मोजां नुयोलै ओरैजाय नायदो ओमफ्राय नै ससमा गानलायनानै दाउ खिखिसो नुबाय माथो दहायबो फुरदोंमोन गोथाव नुबाय दाउ खिखि जाफैबाय जि मानसि फैखायो नोंथांमोनाबो नायलांदो आंनि बे फिसा ब्लगखौ आङो जा देखायनो हायो देखायगोन आरो ना लोगोफोर जों रिल्स बानायनायखौ ओरैजायसो मोजां नुयोलै ओरैजाय दा बारसोदों नै ओरैजाय थाबासो मोजां नङाबा जायबायनो जाजोबो नै माथो दाउ खिखिसो नुदों आयदै ओइ रिल्स बानायनोसै नङाबा सान्दुं खारबा मोजां नुनाय नङा ना लोगोफोर दे आंखौ फटक साबायग्रोलाय ससमाया दे फटक साबाय आंखौ आंनिजों किटु साबायनांगौ दे सान्दुंबाबो बार खोलो खोलोखायनो थाबाय जों लोगोफोरजों अन खालामना होबासो खेबगोन दा हाबाब गावनिखौ दोनथ'नो हाला बियो ओमफ्राय ब्लगसो बाना आयदै होदो र' हनै सिथाय बुथारदों एसे दाननानै लाखानांगोन दा नङाबा डिस्टार्ब जागोन बे फट'खौ साफायनायालाय दा रिल्स बानाय ओमफ्राय नोंसोरो सायख'ना लाबोखादों सायख'वाखै जेबो सायख'वाखै खारलाबायगोन मानोथो जों मोसास्लाबनो हाखला मोसानांगौबा दा आधा घन्टा 1 घन्टा थांनांसिगोन दे खारलायखौलाय बेखौलाय रोंगौमोन आरो मोसानो दे बबेथिं लानो बबेथिं साफा नुदों बिथिं दे दे भिडिअ ना फट' नै आं फट' लाना होनोसै दे ससमाया मोजां जागोन ना जायाखै आन्दारफोर नुखादों लोगोफोर आन्दारफोर नुखादों गाज्रि नुबाय दां हाय खानायाबो माबोरै उल्था फैजोबखो नालाय बारा प्रेगनेन्टनिबो लाबाय जोमग्राखौ प्रेगनेन्टनिबो ला होनदां जोमग्रासो माबा खानायबो मोजां लाजा हारसिं खेबलायबावोसो नालाय खानाया केमेराया लाजा लानो जागोन दे लाजायो दे दे बिरलाबायनायखौ लाथारदोंहाय बाराबा न'निफ्राय भिडिअ लानो बावबाय नै हें जादों न'नि लामायावनो दं आरो दे ओमफ्राय हें जादों र' लोगोफोर दं आरो बैयाव भिडिअ बानाय आंगायजोब्बाय मोनसेयानो जानो रोंला आंहाथ' मोसानो रोंला मानसिफ्रानो फैबाय थायो नालाय लाजियो जि लाजिखायो आङो बैयाव गाहायाव थांसै फैदो एबार गाहायाव थांसै आरोना लोगोफोर बेयाव हा बेगखौ लांफानोसै साइकेलखौबो लांफानांगोन नामा साइकेलजों सोलायबावदों लोगोफोर ओमफ्राय मोनालायबाय आरोना लामायाव मानसिफोर फैबाय थायो नालाय बानायनायानो जायासै मोजांखौनो बै गाहायाव लाना दोननोसै दे नारलांसै फैफिन खालादा बेयाव आहा ना फैबावगोन फैलालै थांसै आरोना दायो बै गाहायाव गाहायाव दसे बानायनानै थांसै जों लोगोफोर फैदो नै लोगोफोर भिउआ बिराद मोजां दैयानो हेल' लोगोफोर दैमायावबो बानायखांबाय ओमफ्राय दायो थांनोसै जोङो मोनाबाय ओमफ्राय मबाइल चार्ज जोबलायलायबाय आरोना आंना ओरैबायदि रिल्स बानायखाबाय
नुगोन आरो ना गाबोन रिल्सखौ नुग्रोखागोन लोगोफोर सिन्था खालामनाङा आङो बे माबानो डिसक्रिपसनाव होनानै दोनजोबगोन आरोना लोगोफोर रिल्सखौ थाङै थाङै नायहैबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय आंबो सापर्ट खालामफिनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि फेसबुकआवहाय थांनानै नायहैनोबा आंनि फेसबुकनि माबाया मनजिता बि आरोना लोगोफोर मनजिता साइकेलखौ बावलांबावबा हनै सासेया आयौ मा होनो जोलावरिया साइकेलखौनो बावलांखो गोदावनाया आसुरित जोंबाय आं दायो थांसै लोगोफोर बाय बाय आं भिडिअखौ एसेयावनो दोनसै आरोना लोगोफोर बारा रिल्स भिडिअ लाबोथानाय जायासै आंना चार्जबो जोब्बाय नालाय बाय बाय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो दे लोगोफोर बाय बाय